गिबियाव बयखौबो खुलुमबाय आंनि गेजेरावनो लोगो गासिखौबो दिनै गोदान टुर्नामेन्टखौ बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय आसा खालामो इसोरनावबो बे मोजाङैनो दङ। आङो दिनै जाय सुबुंफोरा जोंनि आसामनि सुबुंफोरा लकडाउननि थाखाय फासिनानै दङ, न'आवबो थांनो हाया, ट्रेनाबो बन्द, बेनिफ्राय जानाय लोंनायाबो जोबनायनिफ्राय जोबबोगासिनो दं, बेराफारसेथिं खामानिबो मोनाखै, खामानियाबो बन्द, लकडाउननि सम कम्पानिफ्राबो बन्द गोजा गासिबो। दा जाय सुबुंफोरा बिदिनो खामानि गैया, दायो न'आव थांनोल' सानगासिनो दङ, बिसोरनि थाखाय बे भिडिअखौ मोजां नायनानै, बिराद इम्परटेन्ट आरो बे भिडिअआ आरोना, मोजां नायनानै बुजिना लाना थाब-थाबनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय आरोना। ओमफ्राय सरकारा मा हगारो गावसोर मिन्थिसिगोन आरो, ट्रेन हगारहरो ना बास आगारो ना फ्लाइटजों लाङो, बे सरकारनि आखायाव दंसै आरो। बिदिब्ला भिडिअखौ मोजां नायनानै ओमफ्राय बुजिना लादो, ओमफ्राय बुजिथाराबा कमेन्ट खालामना ला, ओमफ्राय डिसक्रिपसनावबो कन्टेक्ट नाम्बारबो होनां, बोरै खालामनांगौ बोरै मानांगौ, ओमफ्राय कन्टेक्टबो खालामनो हागोन। जाय सुबुंफोरा दायोबो एप्लाइ खालामाखै थाब-थाबनो बे एप्लाइ खालामबानो जाबाय आरोना। आं दाख्लैबावैसो लिंकआ मैयासो फैदों, लिंकआ आंबो डायेल खालामदोंमोन, ओमफ्राय फैयाखैमोन थाबनो, मानि थाखाय दायो मिन्थियामोन, ओमफ्राय आङो कमप्लेन खालामदोंमोन बिरादनो, बेनिफ्राय फैगोन होननानै बुंदों आरो बिसोरो, बिदिल' बुंदों, ओमफ्राय दा फैबाय आरो मैया। ओंखायनो आंबो सोलाबथाराखैमोन बे भिडिअ बानायनो, ओमफ्राय दिनै सोलाबबाय नालाय थाबनो बानायना होनोसै होननानै आं बानायबाय आरो। दाख्लैयो हेमन्त बिश्व शर्माया जे नाम्बार मोनसे फोसावदोंमोन निउसनि गेजेराव, बे नाम्बारा जाबाय 7428159966, बे नाम्बारावनो डायेल खालामनांगौ आरो। दायो डायेल खालामनानै बेनिफ्राय मोनसे लिंक फैगोन आरो, लिंक फैनानै नोङो बे लिंकआवनो नोङो फर्मखौ फिलआप खालामनांगौ, नोङो एप्लाइ खालामनांगौ आरो। बेनिफ्राय सरकारा माजों लाङो बे सरकारनि आखायाव दङ, गावसोर डिसिसन लागोन माजों लाङो माजों मायो, बबे स्टेटनिफ्राय बबे जायगानिफ्राय बांसिन मानसि जागोन बेखौ नायनानै गावसोरो थाब-थाबनो बिदिनो लांनो नाजागोन बायदि मोनदों आङो। बेनिफ्राय लांनानै गावसोर बबेयाव दोनो बबेयाव मायो बेयो आंनि सायाव एथ'ग्राब रोखा गैया, ओरैनो दाख्लै निउसनि गेजेरावथ' बुंदों ओरैनो जेनेबा लांगोन नालाय, लांना जोंनाथ' ओरैनो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट नालाय, बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बा जोंनिया ओरैनो तेजपुराव होनना बुंदों आरो, बयखौबो लांना क्वारेन्टाइन जागोन बियो, जानानै ओरैनो हगारनाय नङा हरनाय बिदिनो 10-15 दिना जाखागोन आरो, बिदि जागोन बियो। बिदि जानानै ओमफ्राय बिसोरखौ सोरना पजिटिभ सोरना नेगेटिभ जेबो गैया, सोरना लोमजानाय दं सोरना मा दं बेफोरखौ नायजोबनानै ओमफ्राय जेबो गैयाबा हगारहरगोन आरो, बिदिनो सोरनाबा जुदि मोनोबा बेयावनो ओमफ्राय लाखिना दोनबाय थानाय जागोन आरो, बेबायदि आरो। बेनिफ्राय मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों, जायफोरा दायो न'आव थांगोन बिदिनो हरनायाथ' हरसै नालाय ट्रेना, ओमफ्राय थाब-थाबनो एप्लाइ खालामना थाब-थाबनो एप्लाइ खालामना दोनबानो जाबाय, मा जायो मा मायो नोंसोरो, ओमफ्राय उनावहाय जुदि केन्सेल जायोबा माबा जायोबा नोंसोर होमबाना थाबनो आरो गोदान एप्लाइ खालामफिननो हायो। बेनिखायनो आङो बुंबाय आरो, ओमफ्राय एप्लाइ खालामबानो जाबाय। ओमफ्राय जायफोरा आरो न'आव थांगोन बेनिफ्राय जानला मानला ओंखारलाबायनाङा, जायफोरा गेस बायदिसिना थायो, बिदिनो सोरबा गोबां मानसिफ्रा बिराद गेस बायदिसिना दंलाबायोना, गेस बायदिसिना दंजायो आरो, बिसोरो टेब्लेट लाखा, बेनिफ्राय एसे लोमजाहां बायदिसिना मोन्दोंबा मुलि सुलिबो लाखा, दानो साननैसोनि सिगांनो जानायखौ स्टार्ट खालामखा, नङाबा ट्रेनाव बहुद खस्थ' जागोन। ओंखायनो आं बुंबाय आरो बेयाव बहुद मानसि जालांगोन, दाथ' बिराद रोजा मानसि थागोन, बहुद माने ट्रेनानो बाल्टिं गायलायनाय बेफोरबायदि सिस्टेमसो जागोन नामा बायदि मोनदों आङो। ओरैनो सरकारा गावसोर नायनानै लेंहरगोन खोमा, नायनानै बिदिनो अबेबा मोनसे सप्तायाव बिदिनो ओरैनो 1200नि खोथाल' बुंदों आं, बियो 1200 बेफोरबायदिल' लांगोन आरो ना गंसे ट्रेनाव, बेफोरबायदि जानो हागौ आरो, बेफोरबायदि लांगोन बायदि मोनदों आङो। दा बेयो सरकारनि आखायाव दङ, दा गावसोर माबोरै लाङो माबोरै मायो, बेसेबां लाङो बेसेबां मायो, बे सरकारनि आखायावसो दंसै आरो। ओमफ्राय जाय बुजियाखै आं बेखौनो खावलायबाय आं, जाय बुजियाखै कमेन्ट खालामना सोङो, जाय रोङाखै थाब-थाबनो माबाहर आरो ना। ओमफ्राय जायफ्रा न'आव थांगोन मोजाङै थांबानो जाबाय, जेराव मेराव ओंखारलाबायनाङा, बहुत मानसिया जोंनि बर' मानसिफ्रा बहुत आन्दायला आनसायलि बिदिनो बिराद जालाबायो, आन्दायलाबायो, गोदाव सोराव ओंखारलाबायनानै जेराव मेरावनो एकदम रोङाफ्रा मानो ओंखारलाबायगोन, ओमफ्राय गावनो गाव बबेयाव दङ बबेयाव मा खिथानोबो रोङा, जेबो माबा गैया, आन्दाज गैया, जाम्बा थांखि होननाय बेफोरबायदि बिराद थालाबायो, हिनजाव मानसिफ्रा बिदिनो एकदम जाम्बि थांखि होननाय बिदिनो बिराद गोदाव सोराव थालाबायो, ओंखारलाबायना, ओंखायनो आङो खावलायबाय आङो, एकदम ओंखारलाबायगोन गोदाव सोरावनो दुगानो ओंखारलाबायनानै ओमफ्राय आन्दायलाबायो बिदिनो। ओंखायनो खावलायबाय आङो, जायफोरा ओरैनो फैबाय थाखानाय एक्सपिरियेन्स दङ बिसोरजों ओंखारथारोबा ओंखार आरो, बे ट्रेन मोनसे खर'जोंथ' जोंनि न'सिम थांनो हायखाया, ओरैनो सोलायखागोन, बे ट्रेन खर' सोलायनायाव अब्ला ओरैनो आधा घन्टा बा 1 घन्टाबो जानांगौ, लाखिनायाव जानला मानला ओंखारलाबायनाङा, बेनिखायनो आं खावलायबाय। हावरायाव सोलायनांगौ, हावरायाथ' बिराद गिदिर स्टेसन, हावरा कलकाताया, बेनिखायनो खावलायबाय आरो आं बबेयाव सोलायगोन, दा आंथ' मिथिया बेखौ, बे ट्रेन ड्राइभाराबो सोलायगोन, ओमफ्राय सरकारनि आखायावसो दंसै बेयो बबेयाव ट्रेन खर' सोलायगोन, ओमफ्राय जानाय लोंनाया ट्रेनाव मोनो ना मोना बेबो आंनि सायाव रोखा गैया, ट्रेनाव मोननोबो हागौ बा मोनाबो जानो हागौ, ओरैनो सिगांनियावथ' ट्रेन सायावनो मोनोमोन नालाय, बिरियानि बायदिसिना माबा माबि फानथिंलाबायनाय बिराद मोनोमोन, दायो मोनगोन ना मोना आंनि सायाव बियो रोखा गैया आरो, सरकारनि आखायाव दं आरो बेयो मारै मा खालामो।
बिदिब्ला भिडिअखौ नायना मोजां बुजिना लादो। बिदिब्ला आं स्टार्ट खालामसै भिडिअखौ नायलांदो। आं मबाइल स्क्रिन रेकर्डिं खालामनानै देखायलांसै आङो। बिदिब्ला नायलांदो आरोना भिडिअखौ बिदिब्ला मबाइल हम स्क्रिनाव फैबाय आङो, नायलांदो बिदिब्ला। बेनिफ्राय मोनसे खोथाखौ आं खिथाग्रोनि, जायफोरनि मबाइलाव मबाइल एप्सआ आपडेट नङा बिसोरो आपडेट खालामना लाग्रोजोबो आरोना। जुदि आपडेट खालामनाय नङाब्ला बे जाया आरो, एप्लाइ खालामनो नागिरबाबो जाया आरो, इरर ओंखारबाय थागोन आरो। बिदि माब्रै आपडेट खालामनांगौ बेखौबो खिथानोसै आङो, नायलांबानो जाबाय। बिदिब्ला आपडेट खालामनो थाखाय नों प्ले स्ट'राव लांग्रो। फार्स्टआव बे औवान ओंखारनाय बे प्ले स्ट'राव थुना होनानै बे खनाया बे मोनथाम मा दंना गोजा जोंबाय थानाया, गोजानो मोनसे फिसानो गलनो बेयाव थुना होनानै बे माइ एप्स एन्ड गेम्सआव थुना होनानै बिदि सेकिंफोर आपडेट ओंखारगोन। ओमफ्राय गासिबो नों आपडेट खालामनाय नङाब्ला बेयाव अल आपडेट खालामना होबानो जाबाय आरो ना। आपडेट खालामना लाजोबो आरो, आंबो नै दानसे आपडेट खालामजोबदों। आपडेट खालामखांनायनि उनाव बिदि अपेन ओंखारजोबगोन आरो, आंनाबो नै मोननै दासो आपडेट खालामना लाखांदों। आपडेट खालामजोबना ला आरो, ओमफ्राय सोरनाबा बिदिनो आपडेट खालामखानाय मोनसे मोननै दंबा बेखौबो आपडेट ओंखारगोन, बे आपडेट ओंखारगोन आरो, बेखौ आपडेट खालामना लाबानो जाबाय। ओमफ्राय मोनसे खोथा खिथानि आङो, जायफोरा बेयाव इमेल आइडि बियो, जायफोरा इमेल आइडिखौ नायनो रोङा, प्ले स्ट'राव नोंनि इमेल आइडिखौ बैयाव इमेल आइडि बियो एप्लाइ खालामनो इमेल आइडि नांथारगौ। नोङो प्ले स्ट'रावनो फैनानै नों बेयावनो नायनो हायो आरो। फार्स्टआव सिगांनि बे खनायाव ओंखारोमोन, नैबे खनायाव आरो ना, बेखौ थुयोबा ओंखारोमोन। दायो खिन्थु आपडेट जाबाय आरो ना। आपडेट जायाखैबा नोंसिना बे खनायाव ओंखारनो हागौ, गोजौआव आरो गोजौसिनाव। ओमफ्य दायो आपडेट खालामनायबा नैबेयाव ओंखारसिगोन आरो, बे आंनि फट' ओंखारनो बेयाव थुना होबानो जाबाय। नों बेयाव थुना होदो, थुना होयोब्ला बिलाइआव बिदि ओंखारजोबसिगोन आरो। आं इमेल आइडि मोनथाम सालायो, मोनथामावबो ओंखारजोब्बाय आंना। बेखौ नोङो बहिफ्राव माबाफ्राव वाइट पेपारफ्राव लिरख'ना लादो नोङो। बिदिब्ला आंनो बैखौ होनगोन आरो ना, दिना बासुखौ dina basu90563@gmail.com बेखौ होगोन आङो। बेखौ लिरख'ना लादो। बिदिब्ला थुदो नायलांसै। ओमफ्राय नाम्बारा जायनाव गैया नाम्बारा नैबेनो, नाम्बारखौबो नायना लाखा नोंसोरो, सोरनावबा गैयाबा बेनो 7428515966 7428515966 बेनि नाम्बारा। गैयाबा नों लोगोफोरनोबो होबानो जाबाय, थाब ओमफ्राय एप्लाइ खालाम। डायेल खालामखांनायनि उनाव बिदि मेसेज फैयो, मेसेजाव लांसै आं। बिदिब्ला बोरै मेसेजआ बेनि मेसेजआ बियो हराव फैदोंमोन आंनाव, बियो मैया हराव फैदों आंनियाव आरो ना, मैया हराव फैदों। 6 तारिख नालाय दिनै 6 तारिखनिमोन बियो, 6 तारिखआव फैदों आरो हरनि 12:25 फैदों बियो। बिलाइ थेंक इउ फर रेजिस्टार बिदि फैयो आरो ना। भिडिअआ बिराद गोलाव जायो, ओंखायनो फरायलायलाङो थुराबनो। बे गोथां लिंक होनना बुङो, बेखौनो बुङो। बै गोथां मेसेजनि गाहायाव गोथां ओंखारनाय बेखौनो लिंक होनना बुङो आरो। स्टे सेफनि गोजौना बेयाव, अब्ला बे गोथां खनसे थुना होदो। थुना होनानै ओमफ्राय बिदि कपि अपेन ओंखारो, बे अपेनाव थुना होबानो जाबाय आरो। अपेनाव थुना होबाय आं। बिदिब्ला माब्रै एप्लाइ खालामलाङो नायलांदो बिदिब्ला। नै बिदि फैगोन आरो ना, बिदि फैगोन। बिदि फैनानै बिदिब्ला गाहायाव बोख्लायलांदो। गाहायाव बोख्लायलाङोब्ला ट्रेभेलिं एज होनना बुंदों आरो ना। ट्रेभेलिं एज माने नोङो माबायदि थांगोन, नोङो ग्रुप दल थांगोन ना फेमिलि ना इन्डिभिजुवेल, नों हारसिं ना नोंनि हिन्जाव हौवा गासिबो नों मिलायनानै थांजोबगोन। फेमिलिबा नों फेमिलि होदो, नों हारसिंबा बे गाहायनि इन्डिभिजुवेलाव होना होबानो जाया आरो ना। ओमफ्राय ग्रुप दलबा नों हमना ला बिदिनो 10-15 जन दं नोंसोरो मोनसे कम्पानि टाइममोन, कम्पानिया बन्द जाबाय। बिदिब्ला बै ग्रुप दलाव होबानो जाबाय। बिदिबा आं हारसिं नालाय इन्डिभिजुवेल हारसिङाव होना होबाय आङो। बेनिफ्राय मा खालामदो, ट्रेभेल एरेन्जमेन्टखौ होना होनो। बेयाव ट्रेभेल डिटेल्सखौ बिग्रोदों बेयाव, ओमफ्राय ट्रेभेल एरेन्जखौ होना बुंबानो जाबाय। नों बेयाव नोङो नोंनि गारिजों एरेन्ज खालामना थांगोन ना सरकारनावनो रिकुवेस्ट खालामहरगोन। रिकुवेस्टिं गभर्नमेन्ट फर ट्रेभेलनि थाखाय नोङो सरकारनाव रिकुवेस्ट खालामहरगोन ना नोंनि गारिजों थांगोन आरो ना, गारिजों एरेन्ज खालामनानै। अब्ला सरकारनाव रिकुवेस्ट खालामो नालाय, जोंनाथ' गारि गैया नालाय, जायफोरना गारि दं बे नोंनि गारिजोंनो बिदि वान एरेन्जआव खालामबानो जाबाय। वान एरेन्जमेन्टआव होबानो जाबाय। बिदिब्ला जोङो सरकारनाव रिकुवेस्ट खालामो नालाय, रिकुवेस्टिं गभर्नमेन्ट फर ट्रेभेलार स्टेसन बेयाव होबाय आं। बेनिफ्राय ट्रेभेल टाइपखौ होदो नोङो फैफिनगोन ना मागोन, वान वे। जायफोरा बिदिनो माबा मोनसे गोनांनि थाखाय बा माबा मोनसे बिदिनो डाक्टारनाव बा हस्पिटालाव माबाफोर थांनांगौ जायोबा माबाफोर जायोबा बेफोर राउन्ड ट्रिपाव होनो हागोन। ओमफ्राय नों हारसिं ओरैनो जोंनाथ' दा थांनाय नालाय, डाइरेक्ट न'आव थांगोनल' नालाय, बे वान वेयाव होबानो जाबाय आरो। बयनिफ्राय गोजौसिनाव बेयाव थुना होदो। ओमफ्राय रिमार्कआव बिदों नोंनि रिजनखौ बिदों जे नोङो मा जाहोननि थाखाय न'आव थांगोन आरो बेखौ आरो ना।
रिजन बिदों बेयाव अब्ला नों लिरदो हमना ला जे जोंनि कम्पानिया बन्द जाबाय जों जानाय लोंनाय जेबो मोनाखै बेनि थाखायनो जों न'आव थांसै होनना होबानो जाबाय नों नङाबा नों गोसो बायदि होगोन नों मा उसुबिदा दङ नों बेखौबो होनो हागोन नों गोसो बायदि होबानो जाबाय बिदिब्ला आङो कम्पानिया बन्द जोंनि कम्पानिया होननानै लिरनो हानोसै the company of use is still close their there is nothing to eat or drink because of this we are going home बिदि होबानो जाबाय आरो जे बुंबाय आरो बेयाव जे जोंनि कम्पानिया बन्द ओमफ्राय जोङो जानाय लोंनायनि थाखाय बिराद प्रब्लेम जों बिनि थाखाय न'आव थांगोन होननानै बेयाव लिरबाय आरो आं बिदि लिरबाय आरो नों गोसो बायदि लिरनो हागोन नों ओमफ्राय गाहायाव फैदोलाय नोङो ट्रेभेलार डिटेल्स बिदि आरोना बेयाव ट्रेभेलार नोङो जाय थांगोन नोंनि बिनि नाम होबानो जाबाय आरोना बे गोजौआव ट्रेभेलार्स अफ दा नेम नों सोर थांगोन नोंनि नामखौ होबानो जाबाय आरो बेयाव बिदिब्ला आंनि नामा दिनाराम नालाय दिनाराम बसुमतारी होनसै आङो दिनाराम बसुमतारी बिदि होबाय आङो ओमफ्राय मबाइल नाम्बार होबानो जाबाय 7286049050 बिदि गालनो आं बे नाम्बारखौ होबा 7981994702 797981994702 बे नाम्बार होदो नों अब्ला बिदिब्ला आं दहाय प्ले स्ट'राव इमेल आइडि बिदों होनना बुंदोंमोन ना बेयावनो दा होनांगौ आरो बे इमेल आइडियाव होदो नोङो आं दहाय प्ले स्ट'राव नायना ला होनना बुंदोंमोन ना बेनि बिदिब्ला आं होनसै Dina basu 90563@gmail.com Dina basu 90563@gmail.com बिदि होबानो जाबाय ओमफ्राय होनानै केटेगरि अफ ट्रेभेलार्स केटेगरि बिदिङाव ट्रेभेलार्सआ नोङो टुरिस्ट माने नों बेरायग्राखौ होनो बेरायग्रा नों माने बेरायथिंग्रा नामा बिदिनो सोरबा बेरायथिंनानै मोजां मोनग्रा बिदि भिडिअ बानायग्रा मा थाग्रा नालाय बेखौ होनदों आरो बेनिफ्राय मा बियो पिलग्रिम माने यात्री माने नों दावबायग्राखौ होनो आरोना बे दावबायग्रा माने नों बिदिनो यात्री माने नों जेनेबा बिदिनो मोनसे सासे पेसेन्जारखौ होनना बुङो आरो बेनिफ्राय नों गुबुन दाबसे जायगानिफ्राय नों गुबुन दाबसे जायगायाव फैनाय बिदिनो ट्रेनजों माजों नों फासिनानै थानाय ट्रेभेलार हमना ला नों मानिफ्राय मुम्बाइनिफ्राय दिल्लीयाव फैबाय दिल्लीयाव ओमफ्राय ट्रेना बेनिफ्राय जेरावबो थांला बेखौनो यात्री होनना बुंसिगोन आरो फासिनानै थाबाय बेखौनो होनना बुंसिगोन आरो ओमफ्राय नों सेलेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय नों स्टुडेन्ट बा स्टुडेन्ट होबानो जाबाय पेसेन्ट बा पेसेन्ट आदार्स बा आदार्स अब्ला जोंथ' लेबार खामानि मावो नालाय आदार्सआव होनांसिगोन आदार्सआव होबाय ओमफ्राय जेन्डार बेयाव थुदो नोंयाव थुनानै प्लिज सेलेक्टआव थुनानै नों हौवा ना हिन्जाव थुदो मेल माने हौवा फेमिनाइटेड हिन्जाव ट्रेन्सजेन्डार माने नों हिजराखौ होनसिगोन आरो नों अब्ला हिन्जाव हौवा नों बासिदो गोसो बायदि अब्ला आं हौवा नालाय मेलाव थुना होबाय ओमफ्राय येस नों बेसेबां बैसो बेखौ थुना हो अब्ला आङो 25 बोसोर नालाय 25 बोसोर होबाय आङो बेनिफ्राय if any of traveler is suffering from any of the following elements to heart disease lung disease liver cancer kidney disease बेयाव होनदो नोंनाव जाय मानसिया माने दावबायगोन आरो ना थांगोन नों हमना ला आं थांगोन नालाय दा आंनाव सोंबाय आरो दा जे नोंनाव बेफोरबायदि बेमारफोर दं नामा होनना सोंदों आरो ना बेयाव सोंनो हार्ट ओमफ्रायो लिभारनि केन्सार दं नामा नोंनाव किडनिनि प्रब्लेम दं नामा बेखौ सोंदो आरो ना बेयाव जुदि दङबानो येसआव होबानो जाबाय जुदि गैयाब्ला न'आव हो आंनाव गैया नालाय अब्ला आं न'आव होना होबाय आरो ना ओमफ्राय प्रेजेन्ट एड्रेस डिटेल्स नोङो दायो बबे जायगायाव दं बेखौ बिदों
काउन्ट्रि बिदों बेयाव अब्ला जोंनो इण्डियान नालाय इण्डियानि बिथोरावबो नालाय बे आसामनिल' थाखाय खुलिदों नालाय इण्डिया जाखा ओमफ्राय स्टेटआव सेलेक्ट खालामबानो जाबाय नोङो दायो मा जायगायाव दङ बेखौ माबानो जाबाय। अब्ला आङो दायो स्टेट तेलेंगाना नालाय आं तेलेंगाना मोनसे नोङो नोंनि मा स्टेट नों थानाय जायगा बेखौ होदो नोङो स्टेट नामखौ। अब्ला तेलेंगाना नालाय तेलेंगाना होबाय आङो। नोंनि प्रेजेन्ट एड्रेसखौ नोङो दा मा जायगायाव दं बेखौसो होनांगौ हा। ओमफ्राय डिस्ट्रिक्टआवबो प्लिज सेलेक्टआव थुदोलाय नोङो बिदि थुना होनानै बेनिफ्राय ओरै गाहायाव बोख्लायबाथाय नोंनि मा डिस्ट्रिक्ट गोलैयो नोङो बेयाव नायबानो। अब्ला आंहा मेदेक नालाय मेदेक होबाय आङो। ओमफ्राय पिन कड होदो नोङो अब्ला आं पिन क'डखौ होनोसै 502300 होबाय आङो। ओमफ्राय पुलिस स्टेसननि नाम होदो नोङो लिंगामपाल्लि लिंगामपाल्लि होबाय आङो। ओमफ्राय एड्रेस टु विच इउ आर ट्रेभेलिं टु नोङो बेनिफ्राय आरोना प्रेजेन्ट एड्रेसनिफ्राय नों दा थानाय जायगानिफ्राय हमला नों हायद्राबाद बिदिनो आंथ' हायद्राबाद नालाय आं हायद्राबादनिफ्राय सोर बहा दं तामिलनाडु केरेला कर्नाटक बेखौ बेनिफ्राय नोङो कर्नाटकनिफ्राय नोङो मा जायगायाव थाङो बेखौ सोंदो आरोना। नोङो हमना ला आसामनि थाङो नालाय नोङो नोंनि आसामनि एड्रेसखौ होबानो जाबाय आरोना। अब्ला नों आसामनि एड्रेसखौ नोंनि गुवाहाटि होबानो जाबाय नङाबा तेजपुर नङाबा नोंनि गामिनि नामखौ होबानो जाबाय। अब्ला बिदिब्ला डाइरेक्ट गुवाहाटि होबाबो जागोन बारु जेबो नङा। ट्रेनाथ' ओरैनो जेनेबा बेनिफ्राय सौलिखाथारा नालाय। अब्ला बिदिब्ला आङो गुवाहाटि होना होनोसै नङाबा रङिया होबाबो जागोन जेबो खोथा गैया जेबो माबा गैया। ओरैनो नों मोनसे स्टेसननि ट्रेनजोंसो सोलियो नालाय ट्रेनजोंनो माबानो होबानो जाबाय आरो। अब्ला नों बिदिब्ला गुवाहाटि होनानै होबानो जाबाय आरो आं गुवाहाटि होना होनोसै बिदिब्ला गुवाहाटिया बेलेग स्पेलिंफोराव नों गोसोबायदि लिरनो हायो जेबो नङा। नों बिदिबो लिरनो हायो। नों बिदि लिराबा नों ओरैबो लिरनो हागोन गुवाहाटिनि बेफोरबायदिबो लिरनो हायो। नों गोसोबायदि लिरनो हायो आरो थ' बेनो होबाय आं बेनो थानोबाय। ओमफ्राय डिस्ट्रिक्ट नोंनि मा डिस्ट्रिक्ट नों थानाय जायगा आरोना बे डिस्ट्रिक्टखौ होना होबानो जाबाय आरो। डिस्ट्रिक्ट होना हो डिस्ट्रिक्टआ अब्ला आंना बिश्वनाथ नालाय बिश्वनाथखौ होबाय आङो। अब्ला एड्रेसा नैबेयाव आं एड्रेस माने नों बेयाव गुवाहाटि होआलासिनो नोङो न'नि एड्रेसखौ होनो हागोनलै मिथिबायना न'नि एड्रेसखौ होनो हागोन। आंना बेयाव डिस्ट्रिक्ट बिदोंना अब्ला नों माबाखौनो होदो दे नों न'नि एड्रेसखौनो होदो। अब्ला आं न'नि एड्रेसखौ होनोसै सिमलागुरि होबाय आं गामिनि नामखौ होबाय आङो। ओमफ्राय गोसोबायदि हो नोङो पस्ट अफिस होनोबा हो आं पस्ट अफिस होलायला बेयावनो होनोबा हो आरोना। जेबो नङा खुनु खोथा गैया जेबो नङा मोजां बाथ्रा नों एड्रेसाव गासैयाव फुल बिजोबखायो नालाय आं मानो होनबा थाङा ओंखायनो जास्ट नोंसोरनि खिथानो थाखायल' माबाबाय आङो। सिमलिगुरिल' होबाय आं। नोङो पस्ट अफिस होनोबा ओमफ्राय पुलिस स्टेसनखौ होलायना पिन क'डखौ होलायना एक्सट्रा दंखायो नैबेहा बेयाव होबानो जाबाय। नोङो खालि पस्ट अफिस हो बेनिफ्राय पुलिस स्टेसनाबो दंखायो। पुलिस स्टेसनाबो खालि नोंनि गामिनि ना ओमफ्राय पस्ट अफिसखौ होबानो जाबाय। बेखौल' होना हो। ओमफ्राय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो नों मा डिस्ट्रिक्टनि नोङो आं बिश्वनाथ होबाय। अब्ला पुलिस स्टेसनखौ होदो नोङो आंना मा नाम्बार नोंनि पुलिस स्टेसन नामा आंना गहपुर नालाय गहपुर होना होनोसै आं गहपुर होबाय आङो। पिन क'ड होनोसै आङो नोंसिना पिन क'डआ मा होना होदो 784168 होबाय आं। ओमफ्राय खारकोल खारकोलाथ' जोंनि आसामाव बांसिन खारकोलानो सार्कोलानो बांसिन गैया जोंनि आसामाव दासिम सार्कोलनि नामा रावनाव गैया एथ'ग्राब गैया। मानो होनबा डेभलप जायगायाव बांसिन थानो नागिरा आरो बेफोर नामा सार्कोला जोंनि एरियानि आरो होजायो जेबो नङा होमबा अब्लाबो मोनफा मोनफा होजायो। नों गैयाबा गैया होना होबानो जाबाय आरो ना। गैयाब्ला अब्ला नों मा होना हो नों सार्कोल गैयाबा नों नोंसिनि साइडआव जेबो बिथोर गामियावथ' मा सार्कोल थानो आरो माबा थानो एथ'ग्राब माबायानो गैया नालाय ओरैनो होजायो। नोंनो मोखां मोलानखौ नों ओरैनो होलाबायजागोन होबा नोंनि बे एरिया टाउन एरियानि नोङो फार्स्ट मोननाय माबा सार्कोलखौबो आरो गैयाब्ला नों होनो बिदि होबानो जाबाय। बिदिबो होनो हागोन नों गैथाराबा आरो ना गैयाबा जुदि माइ साइड इज होनानै होबानो जाबाय। माइ साइड इज न' खारकोल होना होबानो जाबाय। न' सार्कोल बिदि होना होबा जाबाय। माइ साइड इज न' सार्कोल बिदिबो होनो हागोन नों जुदि दङब्ला नङाबा नोंनि बे ट्राफिक सिगनेल बायदिसिना दङबा नों बेखौबो होनो हागोन जेबो नङा खुनु खोथा गैया।
अब्ला आङो सार्कोल ओरैनो सिनायनाय बायदि मिथिनाय बायदि आं जोंनि गफुरनि माबाखौनो होनानैसै आङो अब्ला बिदि होनानैसै आङो गफुर बरिगाव गफुर बरिगाव ट्राफिक सिगनाल बिदिबो होजायो जेबो नङा बेफोरबायदि होबाबो जागोन सोंहर नोङो मिथियाबा नों गामिनिफोरनाव सोंहरजागोन जेबो नङा बिदि होबानो जागोन बेफोरबायदि होबाबो जागोन आं अब्ला बेखौनो होबाय आङो बेनिफ्राय नों फैदो नैबेयाव गाहायाव फैदोलाय नों डु इउ belong to urban area or rural area बेयाव सोंदों नोङो जेनेबा नोंनि एड्रेसखौसो नांगौ नालाय नोंनि गामिनि एड्रेसखौसो नांगौ नालाय बेयाव नोङो थांगोन जायगानि एड्रेसखौसो नों गामियाव थायो ना नोङो सहराव थायो बेखौ होनदो आरो हा नों जिखुनु जायगायाव मोनसे सेलेक्ट खालामनांगौ जुदि नोङो सहराव थायोबा बे उर्बेनाव होना होबानो जाबाय ना उर्बानाव बेयाव उर्बेनाव ओरै थुना हो बेनिफ्राय नोंनि सिटिनि नामखौ होना होबानो जाबाय आरो ना नोंनि लकेलिटि सिटिनि नामखौ होना हो बेयाव हमना ला नों गुवाहाटियाव थायोब्ला गुवाहाटि होना होदो बिदिनो गुवाहाटि होना होबानो जाबाय बेफोरबायदि गुवाहाटि होना होगोन ओमफ्राय वार्ड नाम्बार थायो वार्ड नाम्बारा जायफ्रा टाउन एरियायाव थायो सहर एरियायाव थायो बिसोर मिथिगोन आंथ' टाउनाव थाया नालाय माबायदि आं बेखौ मिथिया आं गामियावसो थायो नालाय होमबा आं रुरालाव होना होनोसै रुरालाव होना होयोब्ला नों गामिनि नामखौल' होदो नोङो बेयाव गामिनि नाम होना होबानो जाबाय अब्ला आं गामिनि नाम होना होनोसै केर'नि सिमलागुरि होबाय आङो ओमफ्राय ग्राम पन्सायत नामखौ होना होबानो जाबाय नोङो नोंनि ग्राम पन्सायतआ मा अब्ला आं होना होनोसै फुब सारिदुवार होना होनोसै आङो फुब सारिदुवार होना होबाय आङो ग्राम पन्सायत नामखौ आरो ना फुब सारिदुवार होबाय आं बेनिफ्राय डिक्लारेसनाव नोङो बैखौ एग्रि खालामना होबानो जाबाय आरो ना आइ एग्रियाव थुना होबानो जाबाय बिदि थुना हो बेनिफ्राय गाहायाव फैनानै नोङो नैबे खेबसा होनानै वार्ड भेरिफिकेसनाव नैबे गाहायाव नैबे गुफुर खना बाक्सुआ बेयाव ओरै थुनानै बै जि नाम्बार ओंखारदों बेखौ थुना होबानो जाबाय आरो ना आं दा बेयाव थुनोसै 14 खेबसा होनना बुङो आरो बेखौनो 143648 नामा 14363648 बिदि आरो बिदिब्ला खनसे नायनि आङो गोजौआवबाबो थालांबायदो नामा इन्डिभिजुवेल होबाय रिकुवेस्टिं गभार्नमेन्ट नैबे रिमार्कखौ होबाय ट्रेभेलार डिटेल्स बेखौबो होबाय आङो होजोब्बाय बार' होजोब्बाय थिगानो जाजोब्बाय बार' थिगानो जाजोब्बाय बेनिफ्राय मोनसे खोथा खिथानो बावदों बेयाव नोङो सोरबाफोर इन्डिभिजुवेल माने हारसिं नालाय ग्रुपाव थाङोबा ग्रुप दल फेमिलि दल नों जुदि ग्रुप दलखौ थुना होयोबा बेयाव नाम्बार अफ ट्रेभेलार्स बिदि ओंखारो हा बेयाव नों खैजन थांगोन बेखौसो बुंदों हा नाम्बार अफ ट्रेभेलार्स नोङो जायफोरा ट्रेभेल खालामगोन जायफोरा थाङो बेखौसो बुंदों खैजन थाङो बेखौल' टटेल होबानो जाबाय आरो गासै बेयाव 27 सिमल' होदों ओरै 27ल' थांनो हायो बिनि अभार नङा आरो हमना ला नोङो 12 जनबा 12 जन होना होबानो जाबाय आरो ना बेबायदि आरो बेनिफ्राय जुदि फेमिलिबाबो नोङो फेमिलियावबो नोङो होना होदो नों खैजन थांगोन होना होबानो जाबाय 27 जायो फेमिलिबाबो नोङो बेबायदि होबानो जाबाय आरो बे गासिबो एखेयानो गोजाखाबाय आरो अब्ला हारसिं नालाय आं इन्डिभिजुवेलावनो होना होबाय आरो ना बेबायदि आरो ओमफ्राय अब्ला थिगानो गोजा गाहायाव फैनोसै आं गाहायाव फैनानै ओमफ्राय थुबाय नालाय 143648 बे जाजोबखांनायनि उनावहा नैखौबो बाक्सु आइ एग्रियाव थुना होआ डिक्लारेसनाव आरो बेनिफ्राय बै साबमिटआव थुना होबानो जाबाय हा बिदिब्ला आं साबमिट खालामसै मा ओंखारो नायनि साबमिट थुबाय आङो बिदि गिदिंबाय थादों हनै अब्ला जाबाय नै ड्राफ्ट रिफाइन्ड नाम्बार बेखौ लिरख'ना लाबानो जाबाय एप्लाइ टु दा स्टेट नडाल एजेन्सि स्टेट अफिस नडाल एजेन्सि स्टेट नडाल अब्ला बिदिबा आं बेखौ सिमा खालामना दोनदों आङो स्क्रिनशट मारना दोननि बेखौ नांगौ जागोन बेखौ स्क्रिनशट मारना दोननि आङो स्क्रिनशट मारना दोनब्ला अब्ला बिदिबा बेनिफ्राय attempt to enhance to edit click here to initiate to new application
जाबाय अब्ला बियो एप्लिकेशन डिटेल्स आई एग्री येस जाबाय खनसे गोजौनिफ्राय नायनि एप्लिकेशन नट येट सबमिटेड टू प्रोसेस क्लिक ऑन द approve button available at the bottom of this page बेखौ नायग्रोनो थिनदों बेनिफ्राय कमप्लिट जायाखै इयो कमप्लिट जायाखै दंबावो बेनिफ्राय थांबावनि आङो फैबाय बेनिफ्राय फैनानै बेखौ नायग्रोनो हाया माबाफोर गलथि जायोबा नों इडिटबो खालामनो हागोन नों जेबो खोथा गैया फेमिलि डिटेल्स अफ फेमिलि ग्रुपा नोंनियाव खनसे थुनानै माबाफोर थुनांगौ दंबा थुनांगौ थुजाया माथो अब्ला डिक्लेरेसनाव एग्रि खालामना होबाय बेनिफ्राय इडिट खालामनोबा नोङो बै इडिटआव गेजेराव इडिट थुना होबानो जाबाय आरो अब्ला एटेम एनिफिक्स केन्सेल बाय केन्सेल गाहायनाव थुना होनांगोन बिदिब्ला जाबाय आङो इयाव थुना होबाय आङो एटेम गोजौनि माबाबाय आरोना एप्लिकेशन एक्न'लेजमेन्ट नाम्बार फैबाय बेखौबो स्क्रिनशट मारना दोन एक्न'लेजमेन्ट नाम्बार स्क्रिनशट मारना दोनबाय आङो स्क्रिनशट एक्न'लेजमेन्ट नाम्बार फैदों बेयाव अब्ला एक्न'लेजमेन्ट नाम्बार माना दोनबाय आङो ओमफ्राय नों प्रिन्ट खालामना लाखा आरोना बेखौ नङाबा PDF फाइलाव डाउनलड खालामना दोन आं अब्ला प्रिन्ट माने PDFआवनो जोंनाथ' बेयाव प्रिन्टार गैया नालाय मबाइलाव एक्सपर्ट PDFआव एक्सपर्ट खालामना दोनबाय आं अब्ला गेजेरनियाव आरोना एक्सपर्ट PDFआव थुना होबाय आङो ओमफ्राय डाउनलड खालामना ला आरोना डाउनलड बानायबाय आं बिदिब्ला डाउनलड जागासिनो डाउनलड जाखांबायनि स्क्रिनशट माथो डाउनलड जायाखै माथो डाउनलड बानायबावनो आं खनसे डाउनलड जाबाय बेयो अब्ला बिदिब्ला प्रिन्टबो खनसे खालामनाय नां प्रिन्टथ' जायाखै नालाय आरो प्रिन्टआव गैखाया अब्ला बे आरोना इडिट खालामोबा नोङो नैयाव गाहायाव थुना होबानो जाबाय आरो नैबेयाव थुना हो आरो गेजेरनियाव आरो गाहायनावल'सो होनांबाय गेजेरनियाव बेलाय इडिट खालामनानै नायनो हागोन आरो नों अब्ला नायनो आं एसे जुम बानायबाय आङो सिजन आइडि सिजन स्टार्ट टाइम अफ लास्ट एक्सेस नैयाव टाइम दंजोबो बेखौ नायना लाजोब आंनि टाइमखौ होदों बेयाव आरोना खै थारिखआव आं बानायदों खै थारिखआव माने बेयाव दंजोबो बेनिफ्राय सिजन आइडिबो दङ बेयाव बेखौ नायना लाबानो जाबाय बे आरो इडिट खालामबाय ओमफ्राय गाहायनियालाय मा जाखैलाय केन्सेलबो खालामनो हायो बे गोजाया आरोना गोजा ओंखारनायाव कम्पानि गेजेराव टाइम मिलायनानै टाइमफोरानो मिलाया जाथारो ओंखायनो बेनो आरोना बिदिनो खालामो मिथिबाय बे जाबाय आरो आं बानायखाबाय नालाय बिदि जाबाय आरो बै जाखांनायनि उनाव नै बिदि गोजा ओंखारनाया बेखौ क्लिक खालामनो थिनबावदों आंहा प्रसेसआव नोङो जायो बादि जाखांनायनि उनाव बै एटेम एनुसिव मा होनो मा फरायबाय बेखौलाय एटेस एनसिउर बेयाव थुना होबानो जाबाय आरोना नैबे फार्स्टनिया बेयाव थुना हो बिदि थुना होबाथाय बे थांसिगोन आरोना ओमफ्राय नों डाउनलड खालामना लाबानो जाबाय आरो बेखौ बिदिब्ला आं डाउनलड खालामनायखौ देखायनो नोंसिनो र' डाउनलड खालामना फाइलाव लाना थां डाइरेक्ट फाइलाव लाना थांखा आरोना फाइल मेनेजाराव लाना थांनानै ओमफ्राय डाइरेक्ट डकुमेन्ट्सआव लाना थां नैलाय डकुमेन्ट्सआव लाना होबाय आङो डाउनलड खालामनाय आं दानि बेयाव नायदो बिदिब्ला माबायदि फैदों नै बिलाइनि बिदि फैयो आरोना बिलाइनि डियार Dina Bosumdari, your application for e-passport in our state person is submitted successfully. Your application referred number is verified number. Narna zaber bebaidi fैगोन आरो नाव बेबायदि फैगोन बिदिब्ला बेमोन ओमफ्राय बेनो आरोना बिदि खालामो आरो बिदि खालामनानै माबाबानो जाबाय बेमोन बिदि खालामना लाग्रो नोंसोरो ओमफ्राय भिडिअखौ नायना मोजां मोनबा साबस्क्राइब बिदिनो लाइक खालामबानो जाबाय बेनो आरोना गोजोन्थों गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो नोंसोरो सोरबाफोर बिदिनो बुजिबावोबा आरो सोंहरबावबानो जाबाय आरोना थेंक्स फर वाचिं गोजोननाय थाबाय बाय बाय गुड नाइट जों हर जाबाय नालाय ओंखायनो गुड नाइट होनबाय आं अके बाय गुड नाइट